मानगोनां जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा मोनफ्रोमबो राजनिति हानजाफोरखौ खौसे जाजानायखौ बिथाङा लुगैदों। बिथांनि गावनि गोसोनि साननाय आरो माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंनाय बाथ्राखौ बिथाङा बुंफोरदों। आंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया, मानोना बिथांमोननि सान्थौ, बिथांमोननि सानस्रि, जों रावबो माने खौसेथिनि बिरोधि नङा। दिनै जों नुनो मोन्दों खौसेथिनि नामाव अबेबा मोनसे माने राजनिति दलखौ गाहायाव दोननानै अबेबा मोनसे राजनिति दलखौ गोजौआव बोखोनायासो जोंनि थाखाय बे बिसां ग्रहन जयग'। नंखायनो जों दिनै रावनिबो एजेन्डायाव जों खारा। जोंहा बिपिएफआ जिथु मोनसे राजनिति दल आरो बिपिएफआ जिथु मोनसे थांखि लादों बिटिसि ओनसोलाव थानाय राजनितिक बेबस्थानि जुगिदि जौगानायनि खामानि माखासे अधिकारनि खामानिखौ जों दिनै गभर्नमेन्टआव फैबा मावगोन होननानै बुंदों। नंखायनो बिथांमोना जुदि खौसे खालायनायनि क्लियार खालायना होथों माबायदि खौसे लुगैदों, माबायदि दिनै जाजानायखौ लुगैदों। नंखायनो दिनै जोङो बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ मालाय गोजौआव जों हाइ कामान दं, हाइ कामाना बिजिरगोन, हाइ कामाननि जुगिदि जि बिथोन हरो जों बेबायदि खामानि मावगोन। नंखायनो दिनै जोङो खौसेनि बिरुद्धि नङा, जों खौसेखौ बयबो लुगैयो। हेबुलि जे जोङो खौसे जानांगौ बे नङा। नंखायनो जोंहा थांखिया बे सोरहा मा बुंनो नागिरदों मा बुंनो नागिरदों जोंहा बेखौ बिजिरनाय गैया। खिन्थु जों फैबाय थानाय जिथु नैबे सेप्तेम्बर मासाव जिथु बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बेहाय जोंहा हाग्रामा महिलारि सारखौ जों बिटिसिनि चिफ बानायनाय जोंनि थांखि आरो बिपिएफआ जा सरकार लाबोनाय बे जोंनि थांखि आरो। ओंखायनो बे गेजेराव जुदि सोरबाफोर फैनानै जों ज' जानो लुगैयोब्ला जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया। जुलाइनि 31 थारिख खालि जोंहा बिटिसिआव मोनसे एसेम्बलि जानानै थाङो। बे एसेम्बलि जाना थांनायनि गेजेराव आङो मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे बर्तमान सोलिफुनाय बिटिसि गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरनियाव आं मोनसे एसेम्बलियाव कुइसन लाबोदोंमोन। दिनै बड'लेण्ड मुभमेन्टनि नामाव जायफोर दिनै मुंख्लं जाबाय, मुंख्लं न'खरफोरनि नामाव जिथु बिटिआर सुक्तिनि जुगिदि 5 लाख मोनफ्रोमबो न'खरनो आसाम सरकारनि जुगिदि माने अनसुंथाइ होनायनि मोनसे दफा दंमोन। बेनो जाहैदों माने 8 नम्बर 4आव बेखौ आङो सोंनाय खारना बेनो जे बर्तमान देग्लाय बे बोसोराव मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव जे मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख करि होगोन होननानै बुंदोंमोन। खिन्थु दाखालि आं नुनो मोन्दों जे बाक्सायाव मोनसे बिथांमोना 5 लाख करि होनो थाखाय मुंख्लं न'खरफोरखौ लेंहरनानै 3 लाख करि होनाय जादोंमोन। दा बे 3 लाख होनायखौनो बे 3 लाख होनायखौनो आं सोंनाय जादों, बे 3 लाखखौ मानो थाखाय होनाय जाखो? बाखि 5 लाखआव मारै 3 लाखल' जाखो बे खोथाखौ आं सोंनाय जादोंमोन। बिथांमोना स्पष्टयै बुंनो हायाखै। दा खोथाया जाहैदों मा, दिनै जुदि 5 लाख करिब्ला दिनै माने 3 लाखल' जाखो बे खोथाखौ दिनै स्पष्ट बुंनो हायाखै। बेनो बिथांमोननि फेइलर। नंखायनो आं बेखौ रायजो राजानि गेजेराव बेखौनो बुंफोरनानै होनो सानदों, जुदि 3 लाख होनानै आरो 2 लाखखौ होबावगोन नामा बिथांमोना स्पष्ट खालायना होनांगौ। मानोना दिनै जाय मुंख्लंफोरखौ लानानै दिनै राजनिति खालायिया मोजां, जोंबो खालायनो नाङा, रावबो खालायनो नाङा। बिथांमोननो सनमान होनानै बिथांमोननि बेसेनखौ जि मोननांगौ होनांगौ, आं बेखौ खावलायगोन। आरो दिनै बिथांमोना जों नुनो मोन्दों बिथांमोना बेहायबो फेइलर। दिनै आरो बे सरकारा गासै 5 बोसोर कमप्लिट जाबाय। बे 5 बोसोर कमप्लिट जानायाव आरो आं मोनसे आंनिफ्राय आं कुइसन लाबोबावदोंमोन जे बर्तमान बिथांमोना गोबां साख्रिनि इन्टारभिउ होबाय, दिनै बिथांमोना साबैसे होनो हाखो? मात्र इन्टारभिउ होबाल' जानाय नङा, बिथांमोननो साख्रिखौ होनो हादोंना हायाखै? जेराव नोङो CSB दङ, सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड, बिनि जुगिदि जोंहा 3rd ग्रेड 4th ग्रेड एपइन्टमेन्टखौ होनानै मोनसे बेबस्था दंखायो। बे सुक्तिनि गेजेरजों फैनाय आरो जोंनि अधिकारखा, बिटिसि रायजो राजाफोरनि अधिकारखा। नंखायनो आं सोंनाय जादोंमोन बिथांमोना दिनै 2021 निफ्राय 2025 सिम साबैसे दिनै माने 3rd ग्रेड 4th ग्रेडआव दिनै साख्रि होनो हाखो होनना सोंनायाव बिथांमोना मोनसे फिननाय होदों, दिनैसिमबो बिथांमोननि आखायाव थयथ' गैया, थारमाने सासेबो होनो हायाखै बिथांमोना। बेहायनो फोरमान जे बिथांमोना बेसेबांखि माने मोजां बुङाथों मानो बिथांमोना जिथु रिप्लाइखौ मोजाङै होनो हायाखै, एन्सार जिथु होनो हायाखै, बेनो फोरमान जे बिथांमोना जोंनो माने बे 3rd ग्रेड 4th ग्रेड एपइन्टमेन्टखौ बिथांमोना होनो हायाखै। नंखायनो दुखुनांथावना बाथ्रा, बे गभर्नमेन्टआ दिनैसिम बेसेबां माने मोजां खोथा बुङाथों मानो खुनु पइन्टै बिथांमोना दिनै जेबो खामानि मावनो हायाखै। नंखायनो आं रायजो राजानो बे खोथाखौ क्लियार खालायना होदों। मानोना दिनै जों रायजोनि गेजेराव बे मेसेजखौ होथारनांगोन। जों दिनै मा लुगैदों? जोङो लुगैनाया जाहैदों जोंनो मोनसे बेनिफिट नांगौ। दिनै बे सरकारा जिबायदि खोथा बुंदों दिनै बेबायदि मावफुंनो हायाखै। नंखायनो दिनै जों नुनो मोन्दों बिथांमोना हाजारखि मोजां बुङाथों मानो बे बिथांमोननि फेइलरा बे बेरखांदों आरो।
आरो दिनै सुक्तियाव माखासे फैनाय फैसा 1500 कोटी बेखौबो जों सोंनाय जादों बिथांमोना बेखौबो स्पष्ट बुंनो हायाखै दिनैसिमबो 5 बोसोर कमप्लिट जाबाय दासिमबो बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलनि थाखायल'सो खामानि मावदों होननानै जोंनो फोरमायदों नंखायनो दिनै बिथांमोना स्पष्ट बुंदों बबे बबे खामानियाव मावदों रायजो राजानो फोरमायना होथों नंखायनो दिनै फैसाबो जुदि फैनायखौबो बिथांमोना खरसा खालामनो हायाबा मुंख्लंफोरनि नामाव फैनाय फैसाखौ बिथांमोना जुदि समाय मथे जुदि राननानै होनो हायाब्ला 5 लाखनि जायगायाव जुदि 3 लाखल' जुदि रानना होयोब्ला आरो मा बेहाय बुजिनो बाखि दंबावो नंखायनो दिनै नुनो मोनदों जे बिथांमोना बिराद थगायो नंखाय खोथा बुङो एसेम्ब्लियाव बिथांमोना जि बाथ्रा बुङो दिनै जोङो एसेम्ब्लियाव बुंनाय बाथ्राखौ जुदि ग्राउन्डआव फैनानै माखासे नायबिजिर फैयोब्ला दिनै जेबो नुनो मोनाखै आरो बिथांमोना गासैबो थगायनाय हा हुनि खोथायावबो बिथांमोना बिराद खोथा बुंदों माने 2,50,000निबो बारा 2.5 लाखनिबो बारा बिथांमोना अलरेडि जायफोर हा गैजायै बे फेमिलिफोरनो दिनै हा होदों होननानै बुंदों जोंथ' दिनै माने सिअ'नाव सोंहैदों सार्कल अफिसाव सोंहैदों दिनै बिथांमोना स्पष्ट बुंनो हायाखै अब्ला बिथांमोना मानो एसेबां नंखाय खोथा बुङो 5 बोसोरखौ बिथांमोना नंखाय बुंनानै फोजोबबोबाय नंखायनो दिनै जोंहा सम सफैदों रायजो राजाफोरखौ आं खावलायहरनो नागिरदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि जुगेदि मानोना दिनै बे मोनसे खाबुखौ जों नागारना लानो नाङा बिथांमोना जिबायदि जोंनो खोथा होदोंमोन बे 5 बोसोराव जिबायदि मावगोन होनना बुंदोंमोन बिथांमोना मावफुंनो हायाखै दफाफोरखौबो बिथांमोना स्पष्ट खालायनानै दोननो होनो हायासै एनडिबि फेमिलिनो जायफोर दिनै एनडिबि सेंग्राफोरनो बिथांमोना रिहेबिलिटेसनखौ नांगौ बायदि होनो हायासै गोबां माने दुखु खस्थ'जों दिनै माखासे जोंनि एनडिबि फेमिलि जायफोर सेंग्राफोर दिनै बिथांमोना दिनै हाजिरा मुजिरा मावनानै थाबाय आरो दिनै बिथांमोना जिबायदि जोंनि ओनसोलाव जौगानायनि खामानि बुंदों जौगानायनि खामानि मावनो हायाखै ओंखायनो मोनफानि उनाव मोनफा बिथांमोननि फेइलुरा बेरखांबाय थादों आरो ओंखायनो दिनै जों स्पष्ट जाबाय जे बिथांमोना जे मावनो हायाखै एखेबारे स्पष्ट ओंखायनो रायजो राजाफ्रा नै सेप्तेम्बर मासाव जानो गोनां जुदि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जाहाथे मोजां मोनसे बिसार खालायनानै जाहाथे जों रायजो राजाखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना भट होनांगौ आरो एबार बिपिएफ सरकारखौनो लाबोनांगौ मानोना एबारथ' बिपिएफ सरकार फैगोना निश्चित मानोना जेरावबो मोनसे ढौ जादों दिनैनि थारिखआव नोंथांमोना नायबानो जाबाय बे इलेक्सनाथ' नोङो बिटिआर इलेक्सन नङा बिटिसि इलेक्सनसो मानोना गासिबो बिटिसिसो मोनसे आयेन दङ बिटिआरआव आयेन गैया बिटिआरआ मात्र नामल'सो नंखायनो दिनै फैबाय थानाय जिथु बे बिसायख'थि बे बिटिसि बे मात्र दिनै नामखौ लानानै बिटिआर बिथांमोना बुंदों सान्थिनि खोथा बुंदों जों सान्थिनि रावबो बिरोधि नङा सान्थिनि मुङाव जाहाथे जों दंस' जानो नाङा सान्थिनि नामाव जों जोबस्रांनो नाङा सान्थिनि नामाव जोंनि अधिकारा जाहाथे गोमानो नाङा दिनै बिदि जानो थांबाय थादों ओंखायनो जों दिनै मा बुंदों जोंनो नांगौ सान्थि नांगौ जोंनो नांगौ जौगानाय नांगौ जोंनि गेजेराव गासैबो अधिकारखौ जों नांगौ ओंखायनो दिनै बिटिसिनि मोनसे जिथु बेबस्था दंमोन बे बेबस्थाखौ बिथांमोना दिनै गाबथानानै मावनो हायाखै साख्रिनो होनाय बेबस्था बिथांमोना बेखौबो मोजाङै मावफुंनो हायाखै बोसोराव जिथु माने एल'केसन हरो बाजेट जिथु हरो जोंना एबार बे बाजेटफोरखौ बिथांमोना सम मथे खरसा खालामनो हायाखै लामा दालां बिथांमोना मावनो हायाखै नंखाय खोथा बुंनानै दिनै बिथांमोना जौगानायनि बाथ्रा बुंब्ला बिथांमोननि ससियेल मिडियायाव बुंनायजों खामानि मावनायजों कमप्लिटलि डिफारेन्ट नंखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जिथु एबार बिपिएफ सरकार फैगोना निश्चित नंखायनो गासै रायजो राजाखौ आं खावलायदों जाहाथे मोजां सिन्था खालायनानै भटखौ होगोन आरो जायफोर दिनै बुंदों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव थांजानो बानाय बे बिटिसिनि बिथांमोना हांबिधानिकभाबे बिटिसिआ जे मोनसे मर्यादा गोनां कनस्टिटिउसनेलि मोनसे रिकगनाइज जानाय दिनै बे सिस्टेमखौनो बिथांमोना बुजियाखै दिनै बिपिएफ नङा दिनै गुबुन गुबुन राजनिति दलफ्राबो थांगोन दिनै बिथांमोना थांजानो बानाया मा मिनिं फोरमायनो नागिरदों मा बाथ्रा बुंनो नागिरदों बे रावखौबो होबथानो हाया बे आंनि अधिकार आंहा दिनै बिपिएफआव दिनै टिकेट लानानै इलेक्सन गेलेगोन बे आंनि अधिकार आं बयनिबो खाथियाव थांनो हागोन जायहा दिनै बादा होगोन बिसोरसो हांबिधानिक बिरोधि बिथांमोना आयेननि बेबस्थायाव माने गावसोरनो हाबनांगोन आरो आयेननि जुगिदि बिथांमोना जबाब होनांगोन बे रावबो होबथानो हाया दिनै बिथांमोनखौ जुदि बिटिसिआव हाबनायखौ रावबो बाजायाखै जिथु दिनै गासै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट मिलायनानै 60टा गामि जेराव नों हाबसनबाय आरो बेखौ मोनफ्रोम दिनै दनसि समस्ति हरिसिंगा समस्ति आरो जोंहा रौता समस्ति बे मोनथाम समस्तियाव जिथु बिथांमोननि गामिखौ दिनै सोदेरनानै होबाय सोदेरना होनाय लोगो लोगो बिथांमोना बे समस्तिनि सासे भटार जाबाय भटार जानाय लोगो लोगो बिथां भट होनायनि अधिकार जिथु मोनबाय जायफोर दिनै इलेक्सन गेलेगोन बिथांमोना आरो मोनफ्रोमबो राजनिति दलाव थांनानै रायजो राजानि खाथियाव दिनै माखासे बाथ्राफोरखौ बुंहैगोन भट बिहैनायनि अधिकार दं बिथांमोननि जौगानायनि खामानि मावनायनि खोथा दङ दिनै सासे सानै मानसिया बुंनो हागौ जे मानो फैदों मानो बाजानांगौ दिनै बिथांमोना जौगानायखौ लुगैया नामा बिथांमोना गावनि अधिकारखौ लुगैया नामा बिथांमोना मा बिटिसिआव भट होआ नामा जाय गासिबो नङा दै सनितपुरनि रायजो राजाखौ गासिबो जाय सासे सानै व्यक्तिया बुंदों गावसोर भट होनायनि अधिकारखौ मोनसेयावबो दिनै भट माने बिथांमोना बुंदों दिनै बिपिएफखौ बाजानायनि खोथा बुंबाय थायो मानो बाजानो बिपिएफआव भट बिहैगोन
भटखौ होनाय होआ रायजो राजाफोरनि सायाव नंखायनो जितु बिथांमोननो बिटिसिनि सासे भटार्स हिसाबै बा बिटिसिनि सासे सुबुं माहारि हिसाबै बिथांमोनखौ अधिकार जितु होबाय बिथांमोननावबो अधिकार दं भट होनायनि राइट्स थाबाय मोजां गाज्रि सोरखौ बिथांमोना दैथायहरनांगौ सोरखौ सरकार लाबोनांगौ बिथांमोनावबो जितु राइट्स थानाय हिसाबै बिथांमोना बेखिनिखौ मोनखाबाय अधिकारखौ बे हिसाबै जों भट बिनो थांदों सोरबा सासे सानै व्यक्तिया ससियेल मिडियानि जुगेदि फैजानायखौ बाजानाय भट बिनायखौ बाजानाय बे बिथांनि खोथा बे राजनितिनि मेन उद्देश्य जानो हाया नंखायनो बिथांमोना गावसोर मा बुंनो नागिरदों गावसोरनो क्लियार नङा जोंहा बेनि सायाव जों फाजानांगौ गैया बा साननांगौ गैया नंखायनो जों थांगोन रायजो राजानि खाथियाव जोंहा भट बिहैगोन जाहाथे फैबाय थानाय दिनाव जों बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो जाहाथे बे ओनसोलफोरनि जौगानायनि खामानि जाहाथे मावनो हायो सांबिधानिक बेबस्थाखौ जों बिथांमोननो अधिकार होनो हायो बेसो जोंनि थांखि आरो